जों अरो जों खरने जनप्रतिनिधि जों तिब्रा मथानि जों एमएलए तिब्रा मथानि इएमया जों अरो सारा रामचंद्रगढ़ लुकुर इएम सारा तिब्रानि जों इएम आवन बगे जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगि रहका जिन लुकुनि खरंग जों खरं जानि जिन अधिकार दङ आवन बगे दिनै थानाय जरा गोबां रिपर्ट फायका या तेबो स्लाइसर खाना मथुमा हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगने जिनि एडिसनि जे रायजतिनो जों चंगजागो विलेज कमिटी बा एडिसन रायजतिनि विलेज कमिटी नामजागो याबा दिनै बर फान्ड दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै जिनि अधिकार बर दिनै भायोलेन्स खाइ दङ आवन बगे जों इलाका दंया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खरसावै जिनि तो फानि बगे हामग्रान बगे जों बसना तबा अखरान बगे जों जत केरन जा तै दिनै उंया हांकाय जों तेबो तबा कत अखरा बगे जों जत लुकुरो तियार मा दंनाय जिनि तो हामग्रान बगे आमफ्राय जों साइमार नांनाय ताकुरो लांमा काइसा चबासे चबाख्रि लांमा मो थांजा गिया आवन बा दिनै जिनरो हानां बिलागा थङै दङ हे जिनि अनरेबल जिनि एमएलए साइथांगा बेलाय नांमानिको जों अरो खरंनि जनप्रतिनिधि दङ लुकुबाय चंजाक जोंनि गार्जियन जों चंजाक दङ हियाबा दिनै जिनि दफानि हामग्रान बागै दिनै अ आमसे लुकुनि हामग्रान बागै मंसा सामु खलाइजा गिने जों कपसे तमनो दिनै अ ब्लक चेयरमैन न होते जों मंसा एक्सेप्ट खलाइजा गिया आवन बागै दिनै तुमुंनो दिनै न जों बनो फास्ट एन्ड लास्ट वार्निंग वो तुमुं जन जिनि जनप्रतिनिधि गै दिनै तमनो नाय हकै बुस कांगो जों केबो तबा कत थाना बागै जों बाय दं नाय आवन थाना जों अबदा जिनि जत लुकुनि हामग्रानि बागै जों अरो जों खरनि जनप्रतिनिधि जों तिब्रा मथानि जों एमएलए तिब्रा मथानि इएमया जों अरो सारा रामचंद्रगढ़ लुकुनि इएम सारा तिब्रानि जों इएम आवन बगे जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगि रहका जिन लुकुनि खरंग जों खरं किसाननि जिनि अधिकार दङ आवन बगे दिनै थानाय जरा गोबां रिपर्ट फायका या तेबो स्लाइसर खाना मथुमा हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगने जिनि एडिसनि जे रायजतिनो जों चंगजागो विलेज कमिटी बा एडिसन रायजतिनि विलेज कमिटी नामजागो याबा दिनै बर फान्ड दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै जिनि अधिकार बर दिनै भायोलेन्स खाइ दङ आवन बगे जों इलाका दंया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खरसावै जिनि तो फानि बगे हामग्रान बगे जों बसकना चबा अंखरान बगे जों जत केरन जा तै दिनै उंया हांकाय जों तेबो चबा कत अखरा बगे जों जत लुकुरो तियार मा दंनाय जिनि तो हामग्रान बगे आवन बगे दा थाना मु थाना जरबो जिनि अरो ब्लक चेयरमैन चंखा ब्लक चेयरमैन तिनि चंखा कामको ब्लक चेयरमैन तांबो चंग जिनि लुकु हामग्रानि बगे ब्लक चेयरमैन तांग चंग जिनि आमसायो दफानि बगे जिनि सामुं तांजान बगे जिनि आमसाय लुकु डेभलपमेन्ट तांनान बगे याबा जिनि अनरेबल एमएलए तंगो आंनि सागबाय तंग एमडी अरनि एमडीसी तंगो याबा दिनै जों रिक्वेजिसन रहमानि परेबो दिनै अ ब्लक ते कुन रेस्पन्स जों माया याबा अब सारन बुङो दिनै बर टेप टेप खलायै रेगा बागलायो रेगा सामुं खलायलायो याबा दिनै जिनि अ जे चंजा लिडार सङ कुन बर रेस्पन्स गैया याबा अबनो सारन बुङो दिनै जिनि आमसायो रामचंद्रगढ़ इयो थांगाय बखा सावो जों अरनि जनप्रतिनिधि जों फेस खलायो जिनि गोबांमा 6 years above जिनि अगला दङ बर अल पेन्सन माने बंनि राइट दङ याबा दिनैबो गोबांमा आमसे थांगाय आं बातामाया सारिन्जौ याबा जों अबन बरि कोजिसन हबो बर कुन रेस्पन्स या याव बिसिनि खानामा कमस ताकुरो बर खखगै आं आईपीएफ खलायो आं बीजेपी खलायो हिनो अम हाइकेर खखय बर बीपीएल सनाबो बर बातारियो अमया पार्टी थानाय फाइनाय पार्टी जिनि जत लुकुनि हामग्रानि बगै जों अरो जों खरनि जनप्रतिनिधि जों तिब्रा मथानि जों एमएलए तिब्रा मथानि इएमया जों अरो सारा रामचंद्रगढ़ लुकुनि इएम सारा तिब्रानि जों इएम आवन बगे जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगि रहका जिन लुकुनि खरंग जों खरं किसाननि जिनि अधिकार दङ आवन बगे दिनै थानाय जरा गोबां रिपर्ट फायका या तेबो स्लाइसर खाना मथुमा हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगने जिनि एडिसनि जे रायजतिनो जों चंगजागो विलेज कमिटी बा एडिसन रायजतिनि विलेज कमिटी नामजागो याबा दिनै बर फान्ड दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै जिनि अधिकार बर दिनै भायोलेन्स खाइ दङ आवन बगे जों इलाका दंया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खरसावै जिनि तो फानि बगे हामग्रान बगे जों बसकना चबा अंखरान बगे जों जत केरन जा तै दिनै उंया हांकाय जों तेबो चबा कत अखरा बगे जों जत लुकुरो तियार मा दंनाय जिनि तो हामग्रानि बगे जों साइमार नांनाय ताकुरो लांमा काइसा चबासे चबाख्रि लांमा मो थांजा गिया आवन बगे दिनै जिनरो हानां बिलागा थङै दङ हे जिनि अनरेबल जिनि एमएलए साइथांगा बेलाय नांमानिको
जों अरो खरंनि जनप्रतिनिधि दङ लुकुबाय चंजाक जों नरनि गार्जियन के जों चंजाक दङ याबा दिनै दिनै दफानि हामग्रानि बागै दिनै अ आमसे लुकुनि हामग्रानि बागै मुंसा सामुख लायजाक हेने जों कपजे दंबनो दिनै अ ब्लक चेयरमैन न होते जों मुंसा एक्सेप्ट लायजाक आबोनि बागै दिनै तुमुंनो दिनैनो जों बनो फर्स्ट एन्ड लास्ट वार्निंग वो तुमुं जों दिनै जनप्रतिनिधि गै दिनै तंना नाय हंखाय बुस कांगो जों केबो तबा कत खाजा बागै जों बाय दं नाय आबोनो थानो जों अबदा दिनै जब तो लुकुनि हामग्रानि बागै जों अरो जों खरंनि जनप्रतिनिधि जों तिप्रा मथानि जों एमएलए तिप्रा मथानि इएम या जों अरो सारा रामचंद्रगारि लुकुनि इएम सारा त्रिपुरानि जों इएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगि रहका जि लुकुनि खरंग जों खरंग किसाननि दिनै अधिकार दङ आवन बागै दिनै थानाय जरा गोबां रिपोर्ट फैका यातेबो स्राय स्राय साना मुजुम हाइजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगमानि दिनै एडिसिनि जे रायजा तिनो जों चंगजागो विलेज कमिटी बा एडिशन रायजो दिनै विलेज कमिटी सामजागो याबा दिनै बर फान दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै दिनै अधिकार बर दिनै भायोलेन्स खाइ दङ आबन बागै जों इलाका दंया जों रामचंद्रगारि लुकुरो जों जत थाजाय खर जावै दिनै दफानि बागै हामग्रानि बागै जों बसकना सब अंखनानि बागै जों जत तियारनजा तै दिनै अंगांगाय जों तेबो सब कत अंखना बागै जों जत लुकुरो तियार मा दंनाय दिनै दफा हामग्रानि बागै आबन बागै दा थाना मुखु थाना जरबो दिनै अर ब्लक चेयरमैन चंखा ब्लक चेयरमैन तिनी चंखा कामको ब्लक चेयरमैन तांग बागै चंग दिनै लुकु हामग्रानि बागै ब्लक चेयरमैन तांग चंग दिनै आमचायो दफानि बागै दिनै सामुं तांजानि बागै दिनै आमचाय लुकुनो डेभलपमेन्ट तांनानि बागै याबा दिनै अनरेबल एमएलए दङ आंनि सागबाय दङ अरनि एमडीसी दङ याबा दिनै जों रिक्वेजिसन रहमानि परेबो दिनै अ ब्लक देखुन रेसपन्स जों माया याबा अब साननि बुङो दिनै बर टेप टेप खगलायै रेगा बागलायो रेगा सामुं खलायलायो याबा दिनै अ जे चंजा लिडार सङ कुन बर रेसपन्स होया याबा अबनो साननि बुङो दिनै आमचायो रामचंद्रगारि ए थांगाय बखा सावो जों अरनि जनप्रतिनिधि जों फेस खलायो जि गोबांमा 6 years above दिनै अगरा दङ बर अल पेन्सन माने बुंनि राइट दङ याबा दिनैबो गोबांमा आमसे थांगाय आं बातामाया सारिजौ याबा जों अबन बरि गोजिसिन हबो बर गुल रेसपन्स या याव बिसिनि खनामाखौ मस ताखुरो बर खखगै आं आईपीएफ खलायो आं बीजेपी खलायो हिनो अम हाइकर खखगै बर बीपीएल सनाबो बर बातारियो अमया दिनै जब त लुकुनि हामग्रानि बागै जों अरो जों खरंनि जनप्रतिनिधि जों तिप्रा मथानि जों एमएलए तिप्रा मथानि इएम या जों अरो सारा रामचंद्रगारि लुकुनि इएम सारा त्रिपुरानि जों इएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों